खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 सेप्तेम्बर 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया आद्रा थागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। नाथाय गोब्राबै मावनांगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानो हागौ। बहाबा थाङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो मोजां खौरां मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। समाजाव सुथुरा बांगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। खहा खालामनोबो नाजागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ उरां फारां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। नाथाय गोब्राबै मावनांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दङ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। माखौबा साननानै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। धनु राशि।
दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोआ मानोबा दरसि दरसि जागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो दावबायनाया मोजाङै जाफुंसारगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।